हाब मा फाग्लानि साइकेल सालायनाय जाखो बिलाय खुनथिं हैलायलायनाय थ' जाम्बा जाम्बा बिदि साइकेल सालायो है एफा मोजां गारि बायना लाबोलायबाय आङो आरो आंखौसो खोमा खेबबावबाय नों ओइ सेक्रेटारि बैयो मा बुस्थु ब्रा बस माखौ खिथावखो नोंलाय माथो जेबो गैया अबहाय गोथावथारमोनलै थाब लोंदो साया बाव थालांनो गोसो जाबाय नामा नों दा नोमा गदाया फाइलखौ हैयाबा दा महाभारत सालायगोन ओइ फैदो आसोल फैदो मा आसोल सा दखानिखौ फसायबाय नामा नों थोद लाया माथो आं थेमा गोनांखौ सिलासि सुलायलै सिलासि सुलायला सेक्रेटारि आयौ खर' गिदिंथारबाय गोबावनो गोथारबाय बेदर मोनजानायनि खोथा दंलै आहा बस आरो लुफाबसिन दखाना खेवनायनि सम जाबाय साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गिन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां है साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं फाइन केक होनां नों आंखौ बिदिसो बुंबावदों गथ' नों माजों थाहैदो नोंबो सोरगोआव ओरैनो जानाय थानाय खिनायल' नोमफायासो आंखौ हाबा खालामनानै लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो दुगैदोंना दुगैयाखै खिदोंना खियाखै बेफोरखौ सोंदोना गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौ बाजादोना अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नुलायखो खुजाथ्रानो